खालामनि रादाबाव बरायबाय एमपि इलेक्शननि उनाव प्रमद बर'नि UPPL पार्टिया 80% खम जामारगोन नामा बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा दामफार फाननो गोनां जामारबाय नामा कास्टम बसुमतारिया UPPL दोलोनि बेरेखायै गोख्रों बिबुंथि चिरां जिल्लानि बामोनगाव प्राइमारि BPF वख'आव जयनिं हाबाफारियाव बाहागो लाना BPF दोलोनि गोख्रों दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया बे बिबुंथि होयो बे हाबाफारियाव गोबां UPPL ABSU आरो Ex-NDFB नि गोख्रों दैदेनगिरिफोरा BPF दोलोआव हाबफैदों फै जों बिनि फिननायखौ खोनासंनानै लानि कास्टम बसुमतारिनि खुगानिफ्रायनो दिनै गोबां बारग' NDFB निफ्राय जयनिं जादों आरो गोबां UPPL नि दैदेनगिरिफोरा जयेन जादों आरो बारग' बर' फरायसा आफादनिफ्रायबो बिथांमोनहा जयेन जाफैदों आं बिथांमोनखौ साफ्रोमखौबो जोंनि BPF दोलोआव बरायनानै लाबाय फैबाय थानाय MP इलेक्शननि बिसय BPF दोलो हिसाबै केन्डिडेटनि बिसय माबाफोर प्रिपेरेसन बेखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंगोन दा जोङो टटेलि MP नि थाखाय जों प्रिपेरेसन जानानै दङ जोंहा MP आ देरहाखानाया रोखा MP इलेक्शननि उनाव प्रमद बर'नि UPPL पार्टिया 80% दुर्बल जागोन BTC इलेक्शननि उनाव जि 20% थाबावनाय बेबो दुर्बल जागोन BTC नि उनाव 100% दुर्बल जागोन फैबाय थानाय MLA इलेक्शनाव UPPL नि थाखाय केन्डिडेट ओंखारनो थाखाय मानसिफोरानो थानाय नङा जों BPF दोलोआ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि डाइरेक्सन आरो गाइडेन्सआव फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय फुरा जों साखाफारा दिनै जोङो BPF दोलोनि जानानै गासै BTC बाखिखौ बेखौनो खावलायनो सानो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे जोङो प्रमद बर' हाथाव BTC बासाव BTC आ जोंनि देश आरो बे BTC खौ बासायनो थाखाय मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा फैबाय थानाय बिसायख'थियाव बाहागो लानो नांगोन दिनै जों BPF दोलोनि जानानै दिनै लाइमोनफोरा 3 बोसोरनि बारा जाबाय प्रमद बर' सासन खालामनाय सरकारा लाइमोनफोरनो साख्रि होनो हायाखै दिनै जों लाइमोनफोरनि जानानै BPF आ जुजिदों आरो जाखांबोनाय BTC नि कन्ट्रेक्टरफोरा 3 बोसोरनि बारा जाबाय बिथांमोना खामानि मोनाखै दिनै जोङो कन्ट्रेक्टरनि जानानै जोङो दिनै जुजिदों आबादारिफोरा जोबोद खस्थ'यै बिथांमोनहा दङ इरिगेसन प्रजेक्ट आबादारिफोरनि थाखाय प्रमद बर'आ बे सरकारा जेबो खामानि मावाखै दिनै जोङो BPF दोलोआ आबादारिफोरनि थाखाय जुजिदों फैबाय थानाय बिसायख'थिया प्रमद बर' भार्सेस हाग्रामा महिलारि सारल' नङा दिनै प्रमद बर'खौ आबादारिफ्रा गाज्रि मोनो दिनै प्रमद बर'खौ कन्ट्रेक्टरफ्रा गाज्रि मोनो दिनै प्रमद बर'खौ फरायसाफोरा गाज्रि मोनो दिनै प्रमद बर'खौ बिभिन्न जाथि माहारिफ्रा दिनै गाज्रि मोनो मानो होनोब्ला बिथाङा फोथाय खेबस' खामानि मावदों जेरैबादि खोथा बुंदोंमोन थांनाय इलेक्शनाव बेबादि बिथाङा खामानि मावाखै बिथाङा बुंदोंमोन जे गाव सरकाराव फैयोब्ला BTC ओनसोलाव थानाय मास मिडिया जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि फैसा होनाय खोथा बुंदोंमोन नाथाय गाव शिफ्ट जानायनि उनाव सासेबो रिपर्टारफोरा बे फैसाखौ मोनासै फरायसाफोरनो 2500 साफ्रोमबो BA आरो MA फरायबाय थानाय फरायसाफोरनो होनो होनदोंमोन बिथाङा होआखै ओंखायनो बिथाङा फोथाय खेबस' BTC नि रायजो राजानि लाब जानाय खामानि मोनसेबो मावाखै प्रमद बर' शिफ्ट जानानै आबादारिफोरा मोनसेबो आबादारिनि जानाय खामानि मावाखै लाइमोन फरायसाफोरनि थाखाय खामानि मावाखै BTC नि कन्ट्रेक्टरफोरा इभेन दामफार फाननो गोनां जाबाय JCB फाननो गोनां जाबाय ओंखायनो दिनै प्रमद बर' हारसिं UPPL सरकार हारसिं आरो गासै BTC नि हारि माहारिनि बे फैबाय थानाय जुजिनाया BPF दोलो जों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों BTC नि कन्ट्रेक्टरफोर दङ हाग्रामा महिलारि सारजों BTC नि आबादारिफोरा दङ हाग्रामा महिलारि सारजों BTC नि लाइमोनफोरा दङ हाग्रामा महिलारि सारजों BTC नि फोरोंगिरि सानसुमै मेलेमजिबिफोरा दङ हाग्रामा महिलारि सारजों BTC नि मोनफ्रोमबो हारि माहारिफ्रा दङ मानो होनबा बिथाङा बे ओनसोलखौ जौगानाय खामानि मावदों 3 बोसोरनि बारा जाबाय जेबो जौगानाय खामानि बाव सोलियाखै ओंखायनो जोङो बिराद साखाफारा फैबाय थानाय MP इलेक्शननि उनाव प्रमद बर'नि UPPL राजखान्थि दोलोआ 80% खमजुरि जागोन 80% बिथांमोना दुर्बल जागोन MP इलेक्शननि उनाव आरो फैबाय थानाय 2025 BTC इलेक्शननि उनाव 100% दुर्बल जागोन UPPL आ आरो 2026 आव जेला स्टेटनि एसेम्बली इलेक्शन जागोन MLA इलेक्शन 2026 आव मानाव गेदेर प्रमद बर'आ MLA केन्डिडेट होनो थाखाय सासेबो केन्डिडेटनि योग्यता मानसिखौनो मोननाय नङा केन्डिडेटनि थाखाय बिथांमोना क्राइसिस जागोन बेबादिनो जोङो खामानि मावगासिनो दं मानो होनबा जाय मोजां खामानि मावो बेजों इसोरा दङ दिनैबो NDFB नि गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनि BPF दोलोआव फैदों मानो होनोबा जों कारापसन फ्रि मोनसे सरकार BTC खौ जोङो
सासन खालामनो नांगोन दिनै UPPL सरकारा 30% बे BTC सरकारा रायजो राजा गोरिबफोरनि थाखाय सरकार जानानै नङा अफ दि 30% फर दि 30% जानानै दङ जाय 30% होयो बिसोरसो प्रमोद बर'नि खाथियाव थांनो मोनो आरो जाय 30% होयो बेखौसो प्रमोद बर'आ लायो ओंखायनो नाव BTC सरकार led by प्रमोद बर' BTR गभर्नमेंट अफ दि 30% फर दि 30% जानानै दङ ओंखायनो बेखौ जोङो फैबाय थानाय समाव बे 30% जोंनो करापसन फ्रि मोनसे BTC नांगौ स्टेटआ मानाव गेदेर मा होनो जोंहा स्टेटआ आरो दिल्लीया जेरैबादि फैसा हरो बिनि जौगानायनि थाखाय नाथाय बेखौ टटेलि बिथांमोना मिस इउज खालामजोबो फैसाखौ ओंखायनो बेखौ जोङो करापसन फ्रि मोनसे सरकार जों दानो नांगोन आरो ओरैहाय साहा ओनसोलाव गोबां जेंना सोलिगासिनो दङ मानाव गेदेर फेरेंगा बिथाङा ओरैबादि बिथांमोननि सासनाव जे जोंहा हारिया थानो थाखाय न' गैया जादों उन्दुनो थाखाय न' गैया जादों गोबां मानसिनि न' दानसिदों सावदों गोबां आलाय आथानि जादों ओंखायनो बेखौ फेरेंगानि आरो प्रमोद बर'नि सासनखौ साहा ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाया माब्लाबाबो बावा बिथांमोननि सासन कालाव साहा ओनसोलनि रायजो राजाया न' सावजादों न' सिमफाय जादों आलाय आथानि खालामजादों बे रागा जोंजोबनानै दङ साहा ओनसोलनि रायजो राजाया ओंखायनो बे साहा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जेरै प्रमोद बर'खौ रागा जोंदों फेरेंगाखौ रागा जोंदों आरो प्रमोद बर' फेरेंगानि थाखाय न' सिमफाय जादों थानो थाखाय न' गैया जादों उन्दुनो थाखाय न' गैया जादों फरायनो थाखाय फरायसालि गैया जादों रायजो राजाया रागा जोंना दं बे रागाखौ फैबाय थानाय समाव इलेक्सन समाव UPPLनो खिथेर होखारगोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ ओंखायनो जों मोनसे साफ्रोमनिबो जेंनाया सुफुंजानायनि आरो नों आंजों अनलायलायनानै BTCआव मोनसे गोजोन आरो BTCआव मोनसे जौगानाय मोनसे जोङो दागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिनि थाखाय जों BPF दोलोआ साखाफारा आरो दिनैबो जोङो बामोनगावआव फैनानै मोनसे जयनिं हाबाफारि लादों बे जोबोद मोनसे आरोबाव आपडेटनि थाखाय हालामनि रादाबजों थाबाय था नोंथांमोना मोनसे आराम गोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ नागिरदों नामा शक्ति यात्रानि अनगा आरो जेबो गैया शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथायखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो लानो हासिगोन शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथाया क'क्राझार आरो गुवाहाटीनि गेजेराव दावबायनो थाखाय मोनसे सुबिदा गोनां आरो बाङाय बेसेनावनो नोंथांमोननो गोलाव लामा हान्थिलांनो सुबिदाखौ होयो शक्ति यात्राजों नोंथाङा गोदानथार बासफोरनि सुबिदाफोरखौ बाङाय बेसेन होनानैनो आराम गोनां दावबायनायखौ लानो हागोन जोंनि बासफोरा गोदान मुगानि सुबिदाफोरखौ होयो जेरै एयार कन्डिशनिं आराम गोनां जिरायनाय आरो थोजासे लेगरुमजों सुजुजानाय जिरायग्रा जाहाथे नोंथाङा गोलाव लामा हान्थिलांनायाव मोनसे आराम गोनां दावबायनायखौ मोननो हायो शक्ति यात्रा बास सिबिथायनि रोंग'थि गोनां आरो आखा-फाखा ड्राइभारफोरा मोनसे रैखाथि गोनां आरो रंजाथाव दावबायनाय होनो थाखाय बे सुबिदाखौ नोंथांमोननो लानानै फैदों शक्ति यात्रा बास सिबिथाया नोंथांनि टिकेट बुकिं खालामनो गोरलै आरो जेंना गैयै खालामदों नोंथाङा टिकेट बुकिंनि थाखाय प्रगति भवननि साखाथिनि टिकेट काउन्टारनिफ्राय अफलाइन आरो www.redbus.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनबो बुक खालामनो हागोन बिदिब्ला मानो नेथ'नो शक्ति यात्रानि आराम गोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ लाफैनो दिनैनो नोंथांनि टिकेटखौ बुक खालामदो